जानाय लोंनाय सिगां माने फट' बोर सासे बोरो आखायनो मोनामोन नायनाय सासेया ओइ गोलै होल' ओइ मा जाखो हनै बै सासेयासोनो बेस्रा नोंखौसो ना आखाइखौ हमथालायदो आङो दिदे लोंदो र' लोङा आं साफै फटक साफायनो फटक साफायनो लोंनो लुगैथारबाय दे थाद'ल होनबा थालाय नै गावहा मोननै गिलास लालाय बथलखौबो खोलाबावसो बोला ओइ जानाय लोंनाय जराव नों ओमफ्राय मा जिरायनो रोंला नामा मोनसे बारा दे लोंफोर बथलखौ लांनानै ओमफ्राय गाबोन दै लाबोबालाय फैगौ मानैनो गुदुं जाबाय गोदोनायाव नांथारबाय ओइ नानि आंबो बिसिना होना खावलाय गोजा पार्टि आं लोंलाहाय आं हाला ओमफ्राय दा ग्रुपाव हरजोब फट'फ्रा ini nomor gaya, ang hot ini nomor kok. Belum sebaik pakai nih ya. Masih gelas aja senang. Kamu ini kayak nama? Hah? Selung. Oh, hayu. Này. Lengkubu naik ini kesama ses seperti. Lu mana lain? Korban memang tak jangan. Membaik. Sekarang. Tapi sekarang bawa sih sih. Fungni 10:00 जायो मोनालायबाय बेसेबां जाखो टाइमा पास्ता मेंबाय उन्दुलाबाय थाबाय जों बेयाव दसे टी ओइ सिखार दं गासिबो सिखारा दाबो जोंनि दा गाबोन प्रग्राम दङ मोसागोन दे गाबोन सोर फैगोन खोन्थादो दे बुखौ Rompa. Welcome to Solo Meetup World. The Bluetooth device is ready to pair. The Bluetooth device is connected successfully.
बक्स लांना नोंनि हाबाफारि नों साहा लोंलांला मा फैसाया फैसाखौ गावनो लाबाय नों मबाइल ला फेन बन्द खालाम पानि लों कुतुमा बथला ला खामनाय सोलाखै मामि खामनायानो जायो खामनाया मारै बेबायदि जायो मेरा बॉल बाहेरनि लाइटखौ जोंना गालांनो होयोमोन ना मेख्ला दान खालामनानैसो Tadi sabi ya. Mana sih hulus lah dia. Hasiba. Ngapain? Hasib mana mau? Sumbai. Ay, hasib. baru sampai mandi Tadi kan naik. Sampai sekarang kok sih gitu aku sangat. Mà ban này hay rồi luôn. aku botol cola Subuh saja. Apa ulang? ya ini Ah, kang walang. Guru mana? Isa bak na bidyo lang may. Hey, sali. apa tuh Kau ganda bukla. लाइटखौ आरो खोमोराखै ना फोजादों थाय लाइटखौ मोनसे मोननैबो जोंबाय बोथोरखौ लाबाय मबाइलखौ बिदि लानो हनै र' दे ओमफ्राय ओमफ्राय मबाइलखौ मा खालामदों दानदो साना जानो नायदों एबार साना नायलाय नों नायलाय पुतिना जाजों गोमो ओमफ्राय बेहा गोजा जा नायलाय नों बांसिन गोमो सानायानो आं गोमोखा मानसिया साना खाने को रुके है गुरु साना मोनाबाय बोरैबा नुबाय Panu bikin nafsu juga. नङा आं साना खोनाखै आं बे कालारखौसो होनदों दा आरो सानैया बोरो बिसिना जिबाल' गोजा आना खम अ सासेयाव आथिङा जि खोलाबाय ना आं जि खानाय बानायनो बायोलै बानाना बिनिया दा खानाय थानाय
आरो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन बरायनो बावहरनाय थाबाय लाजिबाय आं mau थांनो रेडि दसे उनाव देखायगोन दे सोर फैगोन बिटिआरनि फेभरेट आलासि गिदिर जों मोसानो रेडि दा बुं जोंना बुंग्राया है उनावसो हाय आंबो हाय ओमफ्राय गरमथार प्रेक्टिस खालामना जि गोलोमजोब्बाय थांगोन रियेल पेस नो दे रेडि ना मोसानो रेडि र' ओइ नायनो मा दादि मासे गोसा थांबाय Allah sang semuanya ini gulti jabat oleh gay kelas dunia prithibiयानो नुजोबखाबाय औ हाय थैबायलै आं मोजांसो मोनो सोरहाबो बोरैबाथ' वाबा मा फालतु बेयाव जिरायनो नुवाखै ना रागा जोंजा थांदो नै जोंना मेदामा बसा गारि सालायबावसो आंनि मबाइल गागावलाय थांगोनलै गारि जानायखौ फानो आगे मेडिसिन मोनसे दं थाक्सिगिदिं थांबावसो दा बाराबा ready slow deh kalau kamu mau lantai nama Raja-raja Filipina नीचे bersama dengan siap bersama dengan Sophie ini kayaknya bahas kembali aja akan demi
बेबायदिनो समाजा जिरायफैनो थाखाय खावलायदों आरो जोंनि ख्रिस्टि हान्जानिसिम मोनसे फोसावनाय बिथांमोनखौ जोंनि मानगोनां आलासि बिथांमोनखौ Mania bingdungna Ini ngangis serau bisa mania. adong sikon Ayo biar singer kak, naman singer kak. Dong ayo list tau. Ini gue singer nih list tau ayo. deh udah Dah, benar benang. si alasnya mulai dari Dina mana ya hai mungkin hai mungkin kanung mudan sih nari awam udah kanung mudan mana itu bah maik di kader kutumba kutu super itu na kutumba kutu আমি কোনো এজেণ্ট নহয় আমি সমাজৰ এজন সচেতন নাগৰিক আৰু এজন নাগৰিক হিচাপে মই জানো মই কি কৰি আছো আৰু মই কেনেকৈ কৰি alasnya mulai dari নাগৰিক সচেতন বেকাৰবোৰ নাগৰিক শুনা তোমালোকৰ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन रावबो लाइन गैया नालाय हेलिकप्टारनि खाथियाव थाङालासिनो गोजाननिफ्राय गसंनानै नायो आरो जों जोंखौ मदद होफानो थाखाय जों खावलायदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जों सारा ओंखारनानै फैनाय लोगो लोगोनो जोंनो हेफाजाब होयो बेखौ जोंनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय फागुनि मा जाखो